हेलौ लोगोफोर, दिनैनि मोनसे गोदान भिडिअनि सायाव लोगोफोर आरोबाव आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नोंथांमोना नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नोंथांमोना नैबे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानै फैदों अब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। फैदो लोगोफोर दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों थैस' थांस'। लोगोफोर, बेयो मोनसे गोदान भिडिअ। लोगोफोर, बिथांमोना नैबे थैस' थांस' बड' फुल मुभिखौ बिथांमोना दासान्दि शुटिं खालामगासिनो दङ। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि ट्रेलार आपल'ड खालामगोन अब्ला आं नोंथांमोननो आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों अलंबार, नेरसोन, प्रबिन मेन्डेला आरो पुजा। लोगोफोर, नैबे भिडिअनि डाइरेक्टेडआनो जादों प्रबिन गयारी आरो प्रडिउसारानो जादों हेमानि। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय बयबो नेनानै दङ जानो हागौ। लोगोफोर, नैबे भिडिअखौ नायनायावनो मिथिखादों नोंथांमोना बे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायनो थाखाय नेनानै थाथ'दो। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअनि माबाफोर इनफरमेसन आपडेट होगोन अब्ला आरोबाव खनसे आं आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाखि आरो नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनानै नैबेखौ नायहैनो हागोन। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों अलंबार गयारी अफिसियेल। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, साबस्क्राइब खालामनानै गालांदो। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला भिडिअखौबो लाइक शेयार खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै।